कारेन्टजों बेटारिजों ना हमदों नै नाय दाउखौराया आदैसो जायो नाय माब्रै हमो नाखौ उनाव नायनो हागोन सोरबा ना नायनोबो नै आरो माखासे दं मोनायाव खोन्थाखाबो आरो एवदोंबो एवबायबो जोंबो एवना नो माखासे ना मोननायखौ नोंसोर खोन्थागासिनो जोंनि खाथियावनो हनै पार्टि मोनसे नै कारेन्टजों हमनाय हमगासिनो सोबाय मनायाव सोबाय आरोना बुरजा जाबायना खय मिनिटसो जाखो बियो 5 मिनिटावनो आधा केजिनि बारा मोनबाय आरो माखासेखौथ' दहाय सारायाव खिन्थाहैबाय आं खोन्थाना फैबाय आं बोरै बारनांगौ थांनोसै र' दे एसे इन्टारभिउ लानि माब्रै मोनखो पिकनिक जानायखौ माब्रै मोनखो पिकनिक जानायखौ मोजां नै जेनेरेटर लादों बक्स लादों एकदम फाटाफाटि माइकबो बेखिनिल' ना आरो दंबायोमोन मानसिफ्रा नै ओरैबो दंबायो माब्रै मोनखा पिकनिक जानानै दे सोरगोफुरियो एकदम ओरै बिराद मोजांखा माने बिनि हाजोआना ओरै सानजा खावसे ओरै थांनाय बि मडेल आरोना ओरै खावसे ओमफ्राय जोबोद समायना जायगा भिडिअ एलबाम बानायनोबो बिराद समायगोन आरो ओरै अरुणाचलनि मम्फा बस्थि दं बेयाव ओरै नोंथांमोननो खोन्थानि ओइ मम्फा बस्थि न'खौ नुदों जानांगौ ओरै आं थांला बेयाव हाजोआ बिराद समायना माने ओरै थानानै ओरै खावसे ओइ गलांबाय ओइ मासे गलांबाय नागिरबाय जाथ'बाय खिनिसो जानो फैदों दसेनि उनावहाय नायनोसैब्रा नाखौ नायनोसै नाया लुदों नागिरबाय 5 मिनिटबो जायाखै होनजायो नै खमैबो सेरनैसो जाबाय दां ना गिदिरा दंबावसो नै सिङाव बुरिया मा ना नै गोसो होनानै नै फाटाफाटि लोगोफोर
बेदर जागासिनो गोदान पार्टिनि ना बाथोन कारेन्ट सर्ट खालामनाया नुलै नोंथांमोना बोरै बोरै पिकनिक जाखो कमेन्ट खालामदो फेमिलि पार्टि दे लोगोफोर फेमिलि पार्टि फेमिलि जानाया बहुत मोजां माने मोजाङै जानांगौ आरोना पिकनिकखौ मानसियानो पिकनिक जायो नोंथांमोन जायखिया जोंनि ससियेल मिडियानि गेजेरजों जों गासिखौबो मोजां खालामनो लुबैयो बेफोर बाथ्रा बुङो जि जायगाया पिकनिक स्पटनि जायगा बे जायगायाव नोंथांमोना फैगौ बोसोरसिमहालागैबाबो नोंथांमोना आरो नेक्स्ट निउ इयाराव नोंथांमोना पिकनिक जानो फैगोन बेनिखायनो जि जायगायाव नोंथांमोना जेनेबा पिकनिक जानानै ओंखाम जानायनि लाइ बिलाइ आरो जिखुनु गिलासफोर बेखौ नोंथांमोना जुथुमा खालामनानै सावना गारबानो जाबाय मानो होनब्ला जों नेक्स्ट टाइमावबो बेयावनो जाफैगोन आरो जों जायगाखौ मोजां खालामलाङोबा आरो जोंनि समायना जायो आरो जों गावखौनो साब सिखोन लाखियोबा जोंनि थाखायनो मोजां जायो नङा होमबा माबे होनोबा जों बेफोरनि प्लास्टिकनि गिलास जानायनि थोरसि बेफोरो माने सेवनानै थाङै बुस्थु माने बिनिफ्राय माखासे बिजानु ओंखारो बेफोरखौ माने जों जमा खालामनानै जों खेबसे खालामलाङोबा मोनसे जायगायाव जमा खालामना गारलाङोबा आरो दैनि जायगायाव बा दै जिङाव बेफोरबायदि लेथ्रा खालामनानै जोंनि थाखाय माने दैनि गेजेरजों माने बिजानु जालाङो बेखायनो नोंथांमोननि गेजेराव बयबो रंजानांगौ बयबो मोसानांगौ नाथाय जि जायगायाव मोसादों रंजादों बेफोरखौ जायगाखौ लेथ्रा खालामनाङा आरो जायखिया ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव बुंबाय नाथाय आंबो गाज्रि दामोन आंबो पिकनिक स्पट जानो फैदों आं जोंनि पार्टिफोरखौ आं बुजायगोन आराम जागासिनो लोगोफोर जागासिनो माबोरै मोनदों गोदान बोसोरखौ बहुत बढ़िया एकदम हायनायनि हायनायल' जा खावनायल' गोदान बोसोरनि नैबे दहायनि कारेन्टजों सलायनो हिन्दा गोदान बोसोरखौ मादै गोदान बोसोरखौ माब्रै मोनखो मोजां मोजां मोनदों ना बोरै मोनखो ओइ आब' गोदान बोसोरखौ माब्रै मोनखो बिराद मोजां मोनदों फंबाय दे गोदान बोसोरखौ माब्रै मोनखो मोजां अके बयबो मोजाङैनो मानिनांगौ बयबो मोजाङैनो रंजानांगौ गोदान बोसोरखौ गोसो सोलायनांगौ आरो मोजां हाबा मावनायाव मोजाङैनो आवगायनांगौ मादै गोदान बोसोरखौ माब्रै मोनखो मोजां मोनदों बिमाफ्रा मोसानो मोनाखै माब्रै मोनखो गोदान बोसोरखौ मोजां मोनदों जावसो ओरै मादै जाखो माब्रै मोनखो गोदान बोसोरखौ हाबाब जामादैफोरजों मोसानो मोननाय खुसियानो जुगैला जोंनि खाथियावनो गोदान पार्टि जानाय माब्रै मोनखो आं सोंनाय नायनि नोंथां माब्रै मोनखो गोदान बोसोरखौ बिराद मोजां मोनदों जोबोद मोजां मोनदों ना आरो गोसोखौ गोदान सोलायनाय मोनदों ना आरो आदानिसिम बोरै मोनखो गोदान बोसोरखौ रंजानाय मोनबाय आरो इयुनाव बेबायदिनो आलो गोजोन बयबो रायजो राजाजों आरो न'खरनि फेमिलिजों मोनजाथों हाथों फंबायनिसिम खावलायनाय थाबाय अके आरो आदानिसिम फंनैसो बाथ्रा ससियेल मिडियानि गेजेरजों जोंनि बर' सुबुंफोरखौ गोदान बोसोरखौ लानानै आरो माब्रै मोनखो आरो गोसोआव माब्रै खुसि मोनखो आरो गोसोआव बेसेबां हाजासे खुसि मोनदों बेखौ आदाया फोरमायना होगोन होननानै आं सानो आदसा फंबायनिसिम जेनेबा ससियेल मिडियानि गेजेरजों जा मोनसे फोसावनायनि गेजेरजों फैदों बे हिसाबै आं बिराद गोजोननाय मोनदों जोंनि बे सोरगोफुरि माबाया सोरगोफुरिया जोबोद मोजां समायना बे सोरगोफुरिया दिनै जोंनि थाखाय मोनसे पिकनिक स्पट जाबाय दा बेयाव बयबो गोसो खुसियै माने
बाहागो लाफैनो हायो दा बै गोजान गोजाननि रायजोफ्राबो दिनै बे सोरगोफुरिखौ दिनै नायनो फैयो दा बे बिथांमोना नङा होमबा बिथांमोना दिनै पिकनिक जाफैयो बे हिसाबै जों बिराद गोजोननाय मोन्दों बे गोजोननाय मोननायनि गेजेरजों दिनै बेवहाय माखासे नङा होमबा दा बेयाव माखासे सिस्टेमफोरखौ जेनेबा जानाय लोंनायखौ गाला गिला खालामालासिनो गावगावनि गेजेरजों माखासे सिस्टेमेटिकखौ मोजाङै मोजां फोसाबनायनि गेजेरजों स्राङै खालामनांगोन आं बेखौ आसा खालामो जोंना आदाया मोजाङैनो बाथ्राखौ बुंलांबाय माने जों जि जायगा सोरगोफुरि होननानै जों जोंनिखि जों फेमास आरो ससियेल मिडियानि गेजेरजों बे सोरगोफुरिखौ बयबो सुबुङानो मिथिबाय आरो लोगोसे आंबो नोंथांमोननि गेजेराव बुंनो सानो जायफोर एसे खाथि खालानि जाय शोणितपुर डिस्ट्रिक्टनि मानसि जि जायगायाव जोङो सोरगोफुरियाव पिकनिक जादों थिग बेबायदिनो मोनसे जायगा जोंनि बे बाख्नायथाव जायगा थिग बे जायगायाव जायफोरा माने जानानै लोंनानै जेनेबा गाज्रि खालामलाङो आरो जायगाखौ लेथ्रा खालामलाङा जोंनि जानाय माखासे थोरसि आरो खुरि बेफोरो मोनसे माने सेवनानै थाङै बुस्थु प्लास्टिक बुस्थु आरो बे बुस्थुखौ माने बयबो जमा खालामनानै गथायनानै बा सावलाङो आरो गुबुन गुबुन जायगानि सुबुंफोरा जायफोरा आंखौ नायदों आरो बे आंनि बुंनाय बाथ्राखौ जाय खोनानो मोन्दों बे बाराव जुदि गोरोन्थि मावदोंबा नेक्स्ट बाराव जुदि जायफोरा पिकनिक जायोबा गावखौनो साननानै जि जायगाखौ नोंथांमोना पिकनिक जानो थाखाय जायगाखौ मोजां खालामनो एबा गावनि गोसोखौ गोजोन होनो थाखाय जायफोरा पिकनिक जानो फैदों जि जायगायाव लेथ्रा खालामा लाबानो जि जायगायाव जेनेबा जोंनि जानाय थोरसि खुरैफोरखौ जमा खालामनो जेनेबा सावना गालाङो एबा मोनसे जायगा गाज्रि जायगा बा दैनि एबा जिखुनु दै रुगुंनि जिखिनि जायगाफ्राव लेथ्रा जानायफोरखौ बा साइडआव गारना गालाङो आरो मोजां आरो एगेन फैगौ बोसोराव आरो जों रंजानायखौ मोननो थाखाय आरो जोङो मोनफिनगोन आरो बे जायगाखौनो बेनिखायनो जोङो जायगाखौ साब सिखोन लाखिनांगौ आरो लोगोसे जों रंजानांगौबो बाय बाय